मैखुन आबाद मावनानै नखर संसार दैदेननायनि राहा खालामनानै लादों सानै बर' आइजोआ। क'क्राझार सहरनि खोला फारसे साखाथियाव थानाय दियाबारि गामिनि मेनका बसुमतारी आरो कृष्णा ब्रह्म मुंनि सानै आइजोआ थांनाय माखासे दानफोर सिगांनिफ्राय गावसिनि न'आवनो मैखुन आबाद मावनायखौ जागायदों। सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखैब्लाबो गावसिनि रां खरसा खालामनानै मैखुन आबाद मावबोदों बिसोर सानै आइजोआ। सरकारनिफ्राय जुदि हेफाजाब मोनोब्ला गावसिनि आबाद मावनायखौ देरसिन खालामनो हास्थायो होननानै फोरमायदों। खुलुमबाय, आंनि नामा मेनका। जों बेखौ दाखालि सेप्तेम्बर मासनिफ्रायनो मावदों। दानजेनदों, जेनेबा सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जाबाय। जों एसे फाननोबो मोनबाय। दा जों बे न'आ फिसानि थाखाय गिदिरबो खालामनो हायाखै। गिदिरबा जों बानायबावगौमोन, दा बेखौ गारनानै होनबाबो जों गोदान खालामबावगोन। मास मोनथामल' थाङो नालाय बियो। फार्स्ट सेकेन्ड थार्ड स्टेपआ बारखांजोब्बाय। जों बेखौहाय दा बेजों फाननानैनो जों गथ' गथायखौ एसे फोरोंनो हादों, मोनदोंबो जों बेयावनो एसे प्रफिट। दा फिसा सानै दं, फिसाइफोराबो साख्रि गैया, बेखौनो लानानै जों एसे दावगानो सानदों। सरकारनिफ्राय मोनबा एसे अनसुंथाइ मोनबा एसे माबानो हाथों होननानै जों सानदोंमोन आरोखि। नोंथांमोना माबोरै गोसोखाङा जों ट्रेनिंबो लादों नालाय टुलसारजोंनो, बेजोंनो लानानै जों दा बेखौनो जिरायाखैबो। जों ट्रेनिं लानानैनो बोसोरसेयावनो जों मावदों। आगोलबो 21आवनो ट्रेनिं लाबाय, 21नि माबानिफ्राय मावबाय जों। नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय मावबाय आरो नै 22आव मावबाय जों दा। बेखौ जों सानैजोंनो मावदों। मावनानैबो बियो एसे एनैबो फैयो आरोखि। जों बेखौ मोननानै सिमोनबो मोननानैनो दाबो देग्लायबो मावदों आरोखि। देग्लाय एसे बांसिन मावदों, सिमोन एसेल' मावदों। दा 338 दं आरोखि बाव थफ्लाया। बेयावहाय मोनसेबो गाज्रि जायाखै जोंनाव। बेखौ हादों। जोंनि खरसाथ' बाव 10,000 थांदों, ओमफ्राय 30,000आनो दङ आरोखि जोंनि आखाउन्टाव लाबा। औ, बेखौ साप्लायाथ' जों गामियावबो फानो, ओमफ्राय टाउनावबो लाङो। गसाइगाव, अदालगुरि, अदालगुरियाव नङा, डिमापुर माबायाव लांदोंमोन नामा। टुलसारजोंहाय प्रफिट खालामना हरफादों आरोखि बेखौ। बङाइगावआवबो, ओमफ्राय हाबायावबो लांखांबाय दाखालि 20 केजि। जों मैखुन आबाद खेथि खालामनानै जों मोजां मोनदों। मावनो हानानै, एसे फाननो हानानै जोङो गैयिनि थाखाय जोङो सानैजों बेखौनो मावनाय जादों। फिसा फिसौ फोरोंनो थाखाय जोङो ट्रेनिं लानानै सरकारनिफ्राय माबा मोनसे सुबिदा मोनोबा जों मोजां मोनगोन। आरो न'फोरखौ गिदिर खालामनानै जों 1,000 2,000टा बानायनो सानदों। एसे खामला सानै साथामसो लानानै। जों दासिम सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनाखै। जों खुनुरुखुम खस्थ' मस्थ' बिदिनो माबालाबायनाय जादों। नेट ओमफ्राय त्रिपाल बायनाय जादों। खुनुरुखुम अनसुंथाइ मोनाखै जों एग्रिकालसारनिफ्रायबो। मेचिन नारा हाग्राखौबो साब काटारखौबो मोननाय जायाखै। अनसुंथाइ मोननो थाखाय अफिससिम थांखांबाय नामा? जों एग्रिकालसार अफिससिम दरखास्थ' होबाय होनाया, ओमफ्राय दा माला मोनगोन जोंबो बेखौ होननो रोङा आरो। नोंथांमोना जुदि प्रफिटआ मोजां थाबाय थायोबा इयुनावबो मावलांबाय थागोन? इयुनावबो जों मावलांबाय थागोन। औ, सानैजों जों मावलांबाय थागोन होनना दंखायो। माबायदि खस्थ' ओरैनो ओरैनो खस्थ' दाननाय, सोमनाय, रुनाय। जों सोमनायखौ खालामदों, बेनिफ्राय जों आगोलाव रुनायखौ खालामदोंमोन। ओमफ्राय जों दा बननि प्रब्लेमाव सोमनाय खालामदों आरो। एसे गोबावनि उनाव खानो मोनो आरो माबायदि? जोङो 21 दिननि उनाव जोङो खानो मोनो, फाननो मोनो आरो देरनानै। बे माबानिफ्राय बिबार बारनायनिफ्राय जोङो 21 दिननि उनाव खानानै फाननो मोनो आरो ओंखारनाया।